बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि समखुङाव खुंफुंनो गोनां धेमाजि जिल्ला एबसुनि 30थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै बानजाय आफादनि मावखुलि बेखेवदों। बानजाय आफादनि मावखुलिखौ बानजाय आफादनिनो मासिगिरि डक्टर सचिन दलेआ बेखेवनानै होयो। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरिनि समखं रगं मन्चआव फैगौ डिसेम्बर दाननि 28 आरो 29 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों खुंजानो गोनां धेमाजि जिल्ला एबसुनि 30थि बोसोरसालिया जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा एबसुनि 34थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादा दिनै मावखुलिखौ सिमेन्ट सापरि फरायसालिनि गोरायुं एबा बानजाय आफादनिनो मासिगिरि डक्टर सचिन दलेनि आखाइजों बेखेवजायो। लोगोसेनो बानजाय आफादनि मोनसे गोनांथार मेलबो खुंफुंनाय जायो। बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवखांनायनि उनाव डक्टर सचिन दलेआ खौरां बिजोंनि गेजेरजों ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानो आरो मदद होफैनो खावलायो। बे हाबाफारियाव बानजाय आफादनि बोसोनगिरि ललित चन्द्र बर', पद्मनाथ सार, सनेस्वर बसुमतारी, मासिगिरि डक्टर सचिन दले, मावफुं आफादनि मलेन्द्र नार्जारी, मावफुं आफादगिरि मलेन्द्र नार्जारी, गाहाय लिंथुमगिरि बेदेश्वर दैमारी, इउबिपिअनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि प्रानजिता बर', धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि तेनजिं बर', धेमाजि जिल्ला इउबिपिअनि आफादगिरि राथिराम बसुमतारी, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारी आरो नेहाथारि बिमल मोसाहारि। धेमाजि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि प्रफुल्ल बर'जों लोगोसे बानजाय आफादनि बिबानगिरि आरो सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। निखिल बरु छात्र धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटिर 34th কনফারেন্স ইয়াত অনুষ্ঠিত হ'ব। এই অনুষ্ঠানৰ কাৰণে আজি আমাৰ ৰিচিপশ্যন কমিটিৰ আজি অফিচ দুৱাৰমুখৰি কৰা হ'ল। আমি আমাৰ ফালৰ পৰা সমূহ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীসমূহকে আমি ৰিচিপশ্যন কমিটিৰ ফালৰ পৰা আহ্বান জনাইছোঁ এই আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি যে এই অনুষ্ঠানত চবেই অংশগ্ৰহণ কৰক আৰু চবেই সহায় সহযোগিতা আগবঢ়াক, কাৰণ এই অঞ্চলটো বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰে বসতিপূৰ্ণ অনুষ্ঠান। এইকাৰণে যিকোনো জাতি অনুষ্ঠান এটাত আমি সকলোৱে সহযোগিতাৰে কামটো আগবঢ়াব বুলি মই আমাৰ ৰিচিপশ্যন কমিটিৰ ফালৰ পৰা আশা ৰাখিছোঁ। আৰু আমি অইন অনুষ্ঠানতকৈ অইন যিবিলাক কিবা অনুষ্ঠান হয় তাতকৈ অলপ ডিষ্টিংটিভলি আমি পাতিবৰ কাৰণে আমি আমাৰ ফালৰ পৰা ডিচিশ্যন লৈছোঁ। दिनै नैबे फुंबिलि समाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोन रादाब बुथुमगिरि आरो नोंथांमोननि बे रादाबखौ नायग्रा गासै रायजोफोरनिसिम बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिग्रोबाय। दिनै जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालिया जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 34थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय मोनसे आरसि आफाद बा रायदाव आफाद दानाय जादोंमोन। बे रायदाव आफादा दिनै सेथि साननि थाखाय बिथांमोना जथुम्मा जिरायदों आरो दिनैनि सानावनो आरसि बडिनि जि मावख' बेखौबो बेखेवनाय जाबाय आरो बेखौ लानाय जाबाय। आरो बेवहाय सेथि जथुम्मायाव जोङो गागि आफाद हिसाबै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जों मोननैबो बाहागो लादों। आरो थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे हारिनि उदां मोनसे आफाद आरो बियो हारिनि थाखाय खामानि मावग्रा, हारिनि इयुन आरो हारिनि इयुन जोलैफोरनि थाखाय खामानि मावग्रा मोनसे आफाद आरो बिखौ दुलाराय बर' रायजोआनो अनसायो आरो दुलाराय बर' रायजोनि अनसायनायजों बियो हारिनि माहारिनि खामानि मावो। दा बेहा दुलाराय बर' फरायसा आफादा संबिजितजों सोलिग्रा मोनसे आफाद आरो बिनि संबिजित बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा बे आफादनि मावथिफोरा 2 बोसोरनि थाखाय बिबान लानानै फैयो आरो बे संबिजित बायदियैनो जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा संबिजितनि नेमजों नैबे 28 आरो 29 डिसेम्बर बे अक्ट'आव बेनि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे गोजाम आफादा बायगोन आरो गोदान आफाद दाफिननाय जागोन। आरो बे मेहेरगोनां मोनसे
जि बोसोरसालिया जथुमा बेखौ दैदेननो थाखाय दिनै बिनि बानजाय आफादा खोब बिथं भाबै सावरायदों आरो बे बानजाय आफादा मोनसे गोख्रों आफाद महरै जादों होननानै जों सानो। बे बानजाय आफादनि गाहाय जि आफादगिरि बेयो जोंनि सिमेन्ट सापरि फरायसालिमानि गोरायुं बिथां सचिन दले डक्टर सचिन दले सार आरो बे आफादनिनो सासे वर्किं आफादगिरि मलेन्द्र नार्जारि आदा बिथाङा मिसिं अट'नमास काउन्सिलनि सासे EM आरो बेवहायनो जोंनि गाहाय लिंथुमगिरि हिसाबै सिमेन्ट आहम बोराइ बाथौ फरायसालिनि गोरायुं बिथां बिद्येश्वर दैमारि आरो बिथांमोनखौ जों मोनदों। बेनि अनगायैबो माखासे साब कमिटिनि चेयारमेन आरो बिनि वर्किं प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ लानानै दिनै गुवारै मोनसे सावरायनाय जादों जे 28 आरो 29 डिसेम्बरनि जि बोसोरसालिया जथुमा बेखौ गेवलाङै जाफुंहोनो थाखाय दा गिबि खेब सावरायनायाव बिनि बिथंखौ दिहुननो हानाय जायाखै बा थिरां खालामनानै लायाखै। जोङो माबायदिहाय खुंनाय जागोन सोर आलासिखौ लिंहरनाय जागोन बेखौ बिथङै दिहुननो हायाखैब्लाबो बिनि जि आबुङै खुंफुंनो नाजानाय सेस्था बियो थारैनो जाफुंगोनखौ जोङो गागि दैदेनगिरि हिसाबै बा गागि आफादनि दैदेनगिरि हिसाबै आसा खालामदों आरो जोंनि जि साननाय हनाय जोंनि दखरा आरो जिल्ला आफादा जिबायदि जों थांखि लानानै खुंनो नागिरदों बेखौ बिथांमोननो जों शेयार खालामदों आरो बिथांमोनाबो बिखौ लानानैनो दिनै थाम-थिम जादों आरो फैबाय थानाय खोब खम समनि बिथोराव बिथांमोना गुवारै सावरायनानै बेखौ बिथांमोनाबो फोसावगोन आरो जोंबो नोंथांमोननि गेजेरजों गासै रायजोफोरनो फोसावगोन होननानै जोंबो सानदों। गोजोन्थों।